नोंथाङा मेहेरमोनखौ लांफानो हायोमोन एमजे नि टिममोनखौ लांफानानै नोंथाङा रान होयोब्ला आं जेबो साना। हाय गाइस खुलुमबाय। बे दैमुआ मोनथिया गारा नाङा फाङा बुंबाय थानायखौ गार। दैमु नोंखौ जों बिराद बुजायबायलै। नाय आं बे बाथ्राखौ रोखायै बुंनि। मेहेर नोंबो बे भिडिअखौ नायदोंबाथाय नोंबो कमेन्ट खालामनानै बुं। बे बुंदों कि आं नोंखौ लेङाखै मेहेर। आंखौ बुंदों कि आं एक्सट्रा इउटुबारखौ लेंहराखै। एक्सट्रा इउटुबार नों मा बुङो? आंलायनो नोंखौ लेङाखै। गेमस्रि दैमारिया जेब्ला फैदोंमोन 102 नखरनो बस्ता माइरं बस्ता रानना हैदोंमोन गावनि फैसाजों बिथाङा गोसो जानानै। अब्ला आं बै समावहाय गेमस्रि दैमारि फैगोन होननानै नोंसोरखौ आं लेङाखै जाहैबाय। बुंदो आं लेङाखैनो नोंसोरखौ। लाजिनो सोलोंब्रा दैमु एसे। साला मैया दाख्लै फैबाय। खमसे खम आंजों कन्टेक्ट खालाम। दिनैसिमनो आंजों कन्टेक्ट खालामदों, आंनि नाम्बारखौ होदों। नोंथ' नोंनि नाम्बारानो गैबावा। नोंथ' आंखौ दिनैसिमबो कल खालामबावा। लोगो लानायनि बाथ्रा बुंदों। सिनियरखौ रेसपेक्ट खालामनो रोङै साला। आरो मा बुंदों नोङो? आफा किसो लाग्रा बुरबक साला। आं दिनै जेबो बुंनो गोसो गैयामोन, नोंखौ बुंनो गोनां जागोन आं दा। बिथाङा मोनसे नखराव 102 नखराव जे खहा जादों गावनि फैसाखौ गारनानै, जियानो जाया मानो बेहा लस जादोंथ', बेहा गावनि पकेटनिफ्राय गारदोंथ', बेनि खहा जानायनि थाखाय बिनि बे देखायफ्लानायनि थाखायनोथ' 102 नखरा माइरं बस्ता मोनदों 50 केजि मोनसे नखराव। नों बेखौ मानो सानाखै? रायजो राजाफ्रा साना बे रायजोफोरनि खोथा। दा बिथांनि बे देखायनायनि, बिथांनि बे माने गावनि बे BCCA ना बर' साइन आर्टिस्ट एसोसिएशन नङा होमबा, बेनिफ्राय एंग्लाय जानायनिफ्राय, बिनिफ्राय होखार जानायनिफ्राय, BCAA निफ्राय जेब्ला एंगार जायो बिनि उनाव फैदों होनना बुंदोंना, बेखौ खोनासं आं डिटेल्सखौ बुंगोन। बियो एंग्लाय जानायनि उनावबाबो जुदि बियो गावनि मोजां केरेक्टारखौ देखायनो होननानै, देखायफ्लानो होननानै जुदि फैदोंब्लाबो सोरनिबा नखराथ' मोजां जादोंना। जागोन जायाखै बुंलाय? जादोंना? बाट आं बेखौ बुंनो सानदों, नों जुदि कल रेकर्ड नांगौब्ला फै। नोंनो आं बुंगोन, बे जेब्ला दैबाना जादोंमोन बै समाव बेवहाय बिसोरनि दावराव जायाखैमोन, अब्ला बै समावनो बिथाङा होफैनो नागिरखादोंमोन। कल रेकर्ड नांगौबा फै फंबाय। खुगाखौ रोनावलाबायना, खुगाखौ रोनावनो ओरै बे सालायाना, हारा गैयै सालाया बुंबानो जायो। आंबो दा बुंबानो जालाबायगोन, मिथिबायना? आंबो दा बुंबानो जालाबायगोन, बुंबानो जायो। बेखौ बाथ्राखौ दा बुं, मिथिबायना? सिनियरखौ एसे रेसपेक्ट खालामनो सोलों। दा मनिस मोनहा बायदिसिना बिसोर जादों, बे नोंथांनि खोथा, बेखौ नों बुङो मा बुङो। बाट आं नोंखौसो बुंदों, खुगाखौ एसे सामलाय। आं बुङाखै नों दा बानाय मा बानाय, आं बुङाखै नोंखौ। बै बे मोजां होननानै, मनिसा मोजां, सोरबा टमिया मोजां होननानै बुङाखै, गाज्रिबो होननानै बुङाखै आङो। नोंसो बुंदों बेखौ। बाट आं मा बुंदों, एसे सामलाय, जाहाथे नोंखौ सोरबाया गुबुना बेबायदि दा खालामनो बोलो मोनथों। आं नोंखौ बुजायदोंसो। आं बेयाव खुसि मोनाखै। आं नोंखौ खुसि मोनाखै बेबायदि जादों होननानै, मिथिबायना? नोंथ' आंखौ गोबां बुंबावबाय, आंथ' नोंखौ बुजायदोंसो, मिथिबायना? नों आंनाव दिनैसिम कल खालामफेरदों नामा? आरो मा बुंदों नों? एनिथिं एमजेखौ लांफायाखै नामा? आरे एनिथिं एमजेआ मालायनि न'आव थानानै खामानि मावो, मिथिबायना? मालायनि न'आव थानानै गारि सालायनांगौ गोनां जायो, गथ'फोरखौ दैदेननो गोनां जायो। आं बेखौ बोरै लेंहरबाय थागोन? मेहेर फैनायावनो बियो बेसेबां बार लेंहरनायावनो बेसेबांबा गोबावनि उनाव सफैदों। 3-4 गाहामनि उनाव सफैदों। बे 3-4 ना 3-3नि उनावसो लेंहरबाय थानो गोनां जादों ब्रायै। अब्लासो फैदों एनिथिं एमजेआ। नों बेखौ मिथिगौ? आदुआ, नों बेखौ मिथिगौ? एनिथिं एमजेखौ जों बेसेबां बार कल खालामदों, रेकर्ड दं जोंनाव। मेहेराबो कल खालामबाय थानो गोनां जादों। मेहेरा फैबाय, लाइभ होखादों। फैबाय होननानै, क'क्राझाराव फैदों होननानै मोनथिखायो बियो। गावनि मेसेज खालामदों, आंनियाव फैगोन होनना मोनथिखायो। आंनियावथ' फैबायानो थाखायोमोन बियो, दरजा नक खालामफैबाय थायोमोन। अब्ला मेहेरमोन फैनायाव मानो फैयासै बियो? अब्ला मानो बेखौ इनभाइट खालामनो गोनां जाखो? नों बेखौ नोंनि लोगोनाव सों। जों मानो कल खालामबाय थानो गोनां जाखो बेखौ फैनायनि थाखाय? बिकज बेहा बिजि, मिथिबाय? बे नङाखि बे मेहेरखौ सैया। बे खामानि मावो, मालायनि न'आवसो थायो बियो, मिथिबाय? मालायनि न'आव थानासो खामानि मावो बियो। बेयो बेसेबां बिजि जे गावनि थाखाय बिराद माबा खालामनो, बिराद खस्थ' मावो बिबो, मिथिबाय? मालायनि न'आव थानानै फाइनेन्सियेल बायदिसिना बे गथ'फोरखौ टिउसननिफ्राय लांलाय लाबोलाय, बा सोरखौबा बहाबा दोनहैनाय,
बेखौ नायनो गोनां जायो बियो हस्टेलनि गार्ल्स हस्टेलनि जेसेबांखिनि स्टुडेन्टफोर बेखौ दैदेननो गोनां जायो सीसीटीवी केमेरायावहाय सोर मा जाथाय जादों बेफोरखौ नायनो गोनां जायो सीसीटीवी मनिटरखौ बे कन्ट्रल खालामनो गोनां जायो बुजिबाय बे बिराद खामानि जों बेफोरनि खामानि मावनायाव जों माबा खालामा डिस्टार्ब होआ इभेन बे जेब्ला गेमस्रिजों दावराव दावसि जादोंमोन बिसोर गेमस्रिजों बेजों दावराव दावसि जाखादों मिथिबाय आरो गेमस्रिखौ बेसो लेंहरगोन आं लेंहरा आं लेंहरजादोंसो गेमस्रिजों मिथिबाय आंखौ लेंहरदों आं थांदों आं ससियेल वर्क खामानि मावनायाव बर' हारिनि खामानि मावनायावहाय आङो बेवहाय गाज्रि मोजां बेफोरखौ जेबो बे माने सोरबा मानसि गाज्रिमोन बियो माने बेखौ थाङा मानो होनोब्ला पाब्लिकनि बेनिफिटखौसो नायो आङो मिथिबाय पाब्लिकआ बेनिफिट मोनदों बेवहाय गेमस्रि दैमारिया गाज्रि जुदि गाज्रिब्ला बेवहाय बे नोंनि खोथा रायजो राजानि खोथा खिन्थु बे गाज्रि मानसिनिफ्रायनो पाब्लिकआ दिनै 102 सुबुं नखरा 50 बाबो माइरं मोनदों बै बे बेनिफिटखौसो नायनानै आङो बेखौ मदद मिथिबाय आरो मोनसे खोथाखौ आं गोसोआव बुंनि आरोना मानसिफोरा रावबो आं भाइराल जानो होननानै जाया नोंबो सोरजोंबा माबा मोनसे जाथाय जादोंब्ला सोरजोंबा माबा मोनसे जाथाय जानानै भिडिअ खेबनानै जुदि भाइराल जाफ्लांदोंब्ला नोंबो बेयाव मा बुंगोन नामा आं जानो होननानै जादों जाया बिसोर खेबना लायो ज'सावनो बाट भाइराल जायो बिसिनि गोरोन्थि मिथिबायना नाम बिराद बुंनो रोंगौ ना नोङो मालायखौ नाम बिराद होनो रोंगौ ना नों फंबाय क'क्राझाराव नों फैदोंमोन मानो कल खालामनानै आंखौ लोगो हमफैयासै नों मानो एनिथिं एमजेखौ कल खालामहैखो एनिथिं एमजेखौल' मानो कल खालामनाखो ना एनिथिं एमजेआ मबाइल होदों नाम्बार होदों नामा इउटुबाव आंनि नाम्बारा फेसबुक माने मा नाम्बार दङ नों जुदि माबा खालामोब्ला जुदि एसेबां गोसो माने बेखौ लांफायाखै माखौ लांफायाखै होनना बुंनो गोसो जादोंब्ला नोङो इउटुबार नों जुदि एसेबां रेसपेक्ट खालामनो रोंगौब्ला सिनियर मानसिखौ एसेबाबो रेसपेक्ट खालामनो रोंगौब्ला नों क'क्राझाराव फैना मानो कल खालामासै ओइ बेवहाय आदा प्रकाश दंलै होननानै मानो कल खालामासै नोङो मानो कल खालामासै बेरायलाबाय बेदाबाय एनिथिं एमजेनावथ' जों थांनायखौ नुबाय आरो नों फैयाखैब्ला आंनाव कल खालामाखैबा आं नोंखौ माबोरै लेंहरगोन आंनि स्टुडिअ'आवहाय लरग' जाम्बा बुन्थालावख' नोंखौ आं बोरै लेंहरगोन नों जुदि कलखौनो खालामाखैब्ला नों रेसपेक्टखौनो होआब्ला नों कलथ' खालामोन ना आंथ' उनावसो मिन्थिदों नोंखौ फैदों होननानै कल खालामोन फै आं लेंहरगौमोन नोंथ' आंखौ गोबां बायदिसिना बुंबाय आं नोंखौ ओंखाम सोंखाम जाहोहरबावगौसोमोन फंबाय बुजिबाय बुंनो बिराद रोंगौ नोङो मानसिफोरनि सिगाङाव बिराद ओरै थोरै आरो जायफोर मानसिफोरा बेखौ ओरैनो सापर्ट खालामलाबायगोन आदबासो जागोन गेजेर खन्दआव ओरैबायदि बुङो दसेनो सनस्लिमो दसेनो जावगोन दसेनो सनस्लिमगोन दसेनो जावगोन दसेनो सनस्लिमगोन बिराद बुंनो रोंगौ माथो नोंलाय हा फंबाय बे गेमस्रिया जेब्ला दैबाना जादोंमोन बिनि समावनो बे बुंखानाय होमबा बे समाव दावराव जायाखै फंबाय कल रेकर्डखौ नांगौब्ला फै आं देखायगोन नोंनो खोन्थागोन फै मानो फैया नों मानो कल खालामा नाम्बारखौथ' नागिरनो गोनां गैया गुबुननियाव सोरनावबा सोंहरो प्रकाशनि नाम्बार नांगौ दं नामा सोंहरनो गोनांथि गैया फेसबुकावनो मोनो इउटुबावनो मोनो आं नाम्बारखौ नोंथ' सासे इउटुबारबावसो गुबुन पाब्लिकफ्रानो मोनो माथो नागिरनानै कल खालामो हा बेसेबां बार कल खालामो मानसिफ्रा मोनफ्रोमबो भिडिअ नाम्बार होयि गैया नाम्बार होखायो जोङो अब्ला कल खालामनो नोंहा टाइमानो गैया ओरैबायदि बारा बे नोगोर जा बखिनो थाखाय टाइम दं ओरैखौ लांफायाखैनो ओरैखौ आरे नोंखौबो लांफागौमोन आङो नों जुदि कल खालामनायमोनब्ला नों जुदि थानायमोनब्ला बुजिबाय सोमोन्दो लाखिनो मोजां सोलों मिथिबायना ओरै साइड जानानै बखिनो लाब गैया माने एग्रांबाय थायो नोंलाय फंबाय माने एग्रांबाय थानो मोजां मोनो बेसेरा बियो गाज्रि जे सापस हमना ला गेमस्रिया गाज्रि बे गाज्रिनि थाखायब्लाबो दिनै 102 नखरा 50 केजि माइरं मोनदों नोंहा माबा मोनसे प्रब्लेम जाबाय मा 50 केजि माइरंखौ होनाङामोन नामा बेसेबां दुखु खस्थ'आव दङ नों बेवहाय फैबाय क'क्राझाराव नों माने बे दैबाना जानायाव मानो थाङासै बेरायनो मानो नायनो थाङासै आरो जुदि नायनो थाखाय रावबो लांफाग्रा गैयामोनब्ला नों मानो आंनाव कल खालामाखै मालायनि मदद होनायखौ नों बखिदों नों मालायनि मदद होनायखौ बखिदों नों मानो थाङासै बे दैबाना जानायावहाय 102 नखरनि दैबाना जानायनि सिलिंखार जानाय सुबुं मानसिफोरखौ नायनो थाखाय मानो थाङासै नोङो फंबाय आरो जुदि रावबो लांग्रा गैयामोनब्ला नों आंनाव मानो कल खालामासै बखिनो थाखाय टाइम दं नोङो सोरखौबा सोंखारिनो थाखाय टाइम दं नोंनाव सोरबा सासे गाज्रि मानसिया हैदों बेनिफिटथ' जादों आंथ' बुङाखै मोजां मानसि होननानै
आंथ' रावखौबो गाज्रि मानसि होननानैबो बुङाखै आं आंनि खामानिखौ मावदों फंबाय मिथिबायना आंखौ सोरबा सासे मानसिया बेयाव माइरं हैनो थाखाय मदद बिदों बेनो जाबाय गेमस्रि मदद बिबाय आं हैबाय नोंबो जुदि माबा मोनसे हैनो नागिरदोंमोनब्ला नोंबो माबा मोनसे मदद खालामहैनो गोसो जादोंब्ला नोंबो माबा मोनसे मदद खालाम बा नायहैनो गोसो जादोंब्ला नों बुंमोन आंखौ लेंहरमोन गारि दंमोन बे समावहाय एक्सिडेन्ट जायाखैमोन बे समावहाय लानानै थांगौमोन आं नोंखौ थावखौ खिन्थु नों सोनांगौमोन मिथिबायना थावखौ हले नों सोनांगौमोन आरो मानो होनोब्ला गारियाथ' थाव गैयाबा खारखायामोन नालाय बुंनानै मालायफोरनि सायाव बिराद सादु जानो गोनांथि गैया मिथिबायना नोंसोरनि जे लिंक दंना ग्रुप आं बेखौ सब मिथिजोब्बाय आंनो स्क्रिनशट हरो फंबाय बारा बेफोरबायदि भिडिअ खालामबाय थानो नाङा मोजां भिडिअ बानायदो फंबाय आं बुङो नोंखौ मोजां भिडिअ बानायदो फंबाय सना मिथिबायना मोजां भिडिअ बानायनो नाजादो सोलोंदो फंबाय नों जे कमेडि खालामो नों कमेडियावनो बेस्ट मोजां नै थालिर गाननानै नों माबा खालामदों ना बेयो बिराद मोजां नुदों नोंखौ इन्ट्र'आव दे बिदिनो खालाम नों जुदि मोजां मोनोब्ला आं मोनसे साजेस्ट होदों जुदि खालामाबा बे नोंनि खोथा बेखौ बुंना नों अर्डार होगोन नामा आं मा खालामा नै बिदि जालायगोन बियो मिथिबायना बिदि नङा आं बिदि बुङाखै मोजां भिडिअ बानायदो नोङो मालायखौ बखिनायखौ गारदो आरो रस्ट खालामनोब्ला मोजाङै रस्ट खालाम मिथिबायना जानला मानला बिदि नङा एसे बुजिनो सोलों फंबाय दिनै सानै सुबुं गावथारजादों बेसेबां दुखु नोंहा आरो बैखौ एरखांदों आरे बाबा नोंहा एफआइआर होजाबाय बा सोरबा केस होजाबाय लिगेल नटिस आं बुंदोंसो नोंखौ मानो दिनै बेफोरबायदि होनो गोनां जाखो बिकज नों बैफोरबायदि मावनायनि थाखायसो नों दिनै बिसोरजों होजाबाय आं बेखौसो बुंदों आंथ' बुङाखै ना मनिसा बा टमिया सोरबा माबा सासे मानसिया मोजां मानसि ना आंथ' बुङाखै गाज्रि मानसिबोथ' होननानै आं बुङाखैना आं नोंखौ फंबाय नोंनि सायाव सिन्था जानासो बुंदों फंबाय नों बेबायदि जेलाव थांनो गोनां जायोब्ला बोरै जागोन नोंखौ फोरोंदोंसो आं गाइडसो खालामदों फंबाय नों बेखौ उल्था सानबाय बेखौनो होनो बुजिनो रोङा नों बेखौ मोजां मोननायसो सानबाय नों भिडिअखौ मोजां नायफिन फंबाय सना आरो लोगोसे आं बेखौ बुंबावगोन खेबसेबाव गेमस्रिया गावसिनि दावराव जानायनि सिगां गावनि लावदुमनि बार्थडेनि थाखाय गिफ्ट होगोन होननानै बुंखानाय फंबाय कल रेकर्ड नांगौ जादोंब्ला फै फंबाय मिथिबायना फै कल रेकर्ड नांगौ जादोंब्ला बिदि नङा गोदाव सोराव रोनावलाबाय थानो नाङा फंबाय मिथिबायना रोनावबाय थानो नाङा गोजान जायगायाव थानानै रोनावबाय थानो नाङा फंबाय आं मेहेर वारिखौ लेंदों एक्सट्रा इउटिउबारखौबो लेंखादों बिथांमोना गुबुनाव थांनो रेडिखामोन बिथांमोना बिजि गुबुनाव थांनो रादाय होखानाय बिसोर थाङामोन मिथिबायना बिसोर थाङा लेंखादों जोंनाव गारि दङ मिथिबायना आं लेंखादों बुजिबायना फंबाय नों क'क्राझाराव फैबाय आंनाव मानो कल खालामासै नों क'क्राझाराव फैनो हाबाय नोङो दैबाना जानाय जाथायाव भिडिअ बानायहैनो हायासै एसेबो थांनानै फैनो हायासै नों एसेबो मालाय मदद होनायखौ बखिदों नोंखौ ओरैनो बै समाव मानसिफ्रा आनसाबस्क्राइब खालामाखैमोन बुजिबायना फंबाय बैफोरनि थाखायनो खालामदोंमोन मिथिबाय एनिथिं एमजेखौ जों लेंबाय थानो गोनांथि गैया मिथिबाय गावबा गाव खामानि गावबा गाव मावगोन मिथिबायना गावबा गाव खामानि गावबा गाव मावगोन बेहा गावनि खामानिखौ मावगोन बुजिबाय जेरै सिगां मावदों बेबायदिनो मावबाय थागोन दिनै आंखौ गेमस्रिया लेंहरदों आं थांदों आं बेयाव सोरखौबा ओरै हुलुलाबायनो गोनांथि गैया खिन्थु आंनियाव आलासि महरै मेहेरा एक्सट्रा इउटिउबारा दंमोन स' बेखौ आं बिसोरखौ लेंदोंमोन आरो एनिथिं एमजेआ मालायनि न'खराव मालाय थानानै खामानि मावो बेखौ जोंहा लेंबाय थानो गोनां माबा पावार गैया मालायखौ बेहा खामानि दङ मिथिबाय बिनि मालिकआबा जोंखौबा मा बुंगोन गावनो बेस्थ' गथ'फोरखौ दैदेननाय मानाय खरस लायना होफैनाय एसे बुजिब्रा फंबाय बुजिया गारा नोंथ' थांबाय बे मालायनि न'आव थायो होननानै मिथिखायो नोङो अब्ला नों मानो बे बाथ्राखौ बुंखो बुजिनो रोङै साला एसे बुजिनो सोलों फंबाय थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोना जुदि आंनि बुंनायाव माबा मोनसे गोरोन्थि नुदोंब्ला निमाहा बिनाय थाबाय बाट बाथ्राया बेनो सैथो कि आं अलवेज सोरबा गाज्रि मानसियानो जाया मानो खिन्थु पाब्लिकनि बेनिफिट नुदोंब्लाथाय आं बेवहाय मावफाहैखागोन आं थांफाखागोन बेवहाय पाब्लिकनि बेनिफिट नुदोंमोन आं बेवहाय 102 न'खरनो 50 माइरं होनायखौ आं बेनिफिट नुदों आं थांदों आरो लोगोसे जोंहा बेवहाय पुष्पा आब'आ बेवहाय माबा गस्ला जि जोम दख'ना हरदोंमोन बेखौबो जों लांफानांखागौमोन मिथिबायना आरो लोगोसे मेहेरखौ लेङाखै बुंनाङा मेहेरखौ लेंखादों मेहेर फंबाय बे आंनि 1 मासनि उन्दै दै मेहेरा 1 दान उन्दै आंनि बे मेहेरा मिथिबायना आं बेखौ ओंखायनो फंबाय बुंबाय मेहेर फंबाय आं नोंखौ लेंहराखैनो
नों जुदि बे भिडिअखौ नायदोंब्ला कमेन्ट खालामना खोन्था रायजोफोरनि सिगाङाव आं बेखौ फिन खालामगोन नङाब्ला नों भिडिअनि गेजेरजों फिननाय खालाम खुलुमबाय रायजो राजाफोर खुगा दं होननानै बुंना दै दैमु मिथिबायना कल खालाम आंनाव 7747703957 नों कल खालामफेरदों दिनैसिम खालामफेराखै सिनियरखौ नों रेसपेक्ट खालामनो रोङा नोङो दिनै जों आलफ्रेडमोनजों इंलिश मेकारमोनजों जोङो कल खालामनानैबाबो एसेबाबो रायज्लायो बिब'इस मोनहाथ' जोंनि उन्दैसोमोन बिथाङा बिराद हार्ड वर्क खालामनानै दिनै बेसेबां साबस्क्राइबार मोननो हादों मिथिबाय गावनि खामानियाव नोजोर होदों मोनदोंबो साबस्क्राइबार बेबायदि जानो नाजा मिथिबायना बेबायदि जानो नाजा थेंक इउ खुलुमबाय थेंक इउ सो माच बाय बाय